बे पलिटिकेल आफादनि थांनाय 12 एप्रिलावहाय जोङो गसाइगाव जिल्ला हिसाबैहाय जों दाफुंनानै लादोंमोन। दिनै बे गसाइगाव जिल्लानि सिङावहाय कुसुगाव ब्लकखौ ब्लक कमिटि हिसाबै जोङो दिनै दाफुंनानै लादों बे जायगायावहाय। दिनैनि बे अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड दाफुंनायावहाय मा आयदाखौ लानानै दाफुंनाय जादों? आयदाया बेनो, जोङो बेखौ पेरेन्ट बडि हिसाबै जों दाफुंनानै होदों। बेनिफ्राय इउथ सेल माने वमेन सेल बेफोरो दाजागोन आरो बिथांमोननि सिङावहाय मोनफ्रोमबो प्राइमारिखौ जोङो दाफुंगोन आरो बिनि उनाव जोङो बुथ कमिटि हिसाबैबो दागोन। दाफुंनायनि मेन उद्देश्यआ मा? जोंनि बिटिआर हालामनि बा बिटिसि ओनसोलनि गोबां जाथि जनगोष्ठीफोरा बेखौनो हास्थायदों जे मोनसे गोदान पलिटिकेल पार्टि नांगौ। बे हिसाबैहाय जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जों दाफुंदों। नाथाय गोबां मानसिफोरा बुंसोलायदों जे मोननै जिहेतु आनसलिक पार्टि थासान्दियाव मानो आरो गोदानै दाबावदों होननानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो गोबां मानसिनि खुगा जों खोनाबाय थादों। नाथाय बे नङा, जोङो खोनाबोबाय थादों, नुबोबाय थादों जे जोंनि मानाव गेदेर बिथां प्रमद बर' बिटिसिनि CAM बिथाङा बुंबाय थादों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां सान्थि फैबाय, बे खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय जोंसो मिथियो, आंबो सासे एक्स NDP हिसाबै आंनावबो मोन्दांथिया दङ। जोंनि मानसिफोरा दिनैसिमबो गोजोननाय गैया। आंबो स्वयं सासे दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे गोदान पलिटिकेल पार्टिनि अर्गेनाइजेसनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनाबो गोजोननाय गैया। जोङो नुबाय थादों जे जोंनि एक्स NDPनि माखासे सोद्रोमाफोरनि हिन्जावफोरा गुबुन हारिजों बा गुबुन हौवाजों गथ' गथाय गावनि फिसायखौ गारनानै खारलांनायखौ जों नुदों। जोंनि मानसिफोरा जौ संनानै फाननानै जानायखौ जों नुदों। जोंनि मानसिफोरा बन सिननानै दंफां दाननानै फाननानै जानायखौ जों नुदों। दा बेफोरबादिनिफ्राय जोङो मोनदांनो हायो जे जोंनि मानसिफोरा, आंजों लोगोसे गोबां जोंनि बे एक्स NDPफोरा रावबो गोजोननाय गैया। लोगोसे बिटिआर हालामनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरा रावबो गोजोननाय गैया। कुसुगाव ब्लक हिसाबै सोरखौहाय दैदेनगिरि हिसाबै सायख'ना लानाय आरो जोङो आफादगिरि हिसाबैहाय बेयाव बिश्वसिं मुसाहारि बिथांखौ मोननो हादों। बेनिफ्राय गाहाय नेहाथारि हिसाबैहाय जों खोरोमदाव बसुमतारिखौ मोननो हादों आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां सा 28 सोद्रोमाफोरखौ जोङो दा थिसननानै होदों आरो लासै लासै माखासे ओनसोलनिफ्राय थालांबावनाय जे बिबानफोर दङ बेखौ राननानै होनायनि खामानिखौ मावगोन।